थाइखाझरा दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव इं 2023 मायथाइनि मेट्रिक आनजादाव बर' बिजोंजों सेथि, नैथि आरो थामथि मासियाव उथ्रिसार जानो हानाय फरायसा फरायसुलिफोरखौ मान बावनायजों लोगोसे बरायनाय हाबाफारि लायो। बे हाबाफारियाव गाहाय आलासि हिसाबै बाहागो लायो गसाइगाव बिएड फरायसालिमा गोरायुं डक्टर अजित बर' बिथाङा लोगोसे थांखिजानाय बुंथिगिरि हिसाबै बिटिआरनि इएम रनजित बसुमतारी बिथाङा। गिबियावनो आङो चिरां जिल्लानि बे थाइखाझरा इउनिट एबसुनिसिम साबायखर बावदों। बिथांमोनहा मेंनाय गैयाजासे फरायसाफोरखौ थुलुंगा होनो खामानि मावदों। गेदेरफोरनि, गोरोंफोरनि, बैसोगोराफोरनि आरो समाजारि आफादफोरनि बिबानानो बेनो जोंनि उन्दै उन्दै गथ'फोरनो जोङो मोजां लामा दिन्थिनांगौ। गेदेरफ्रा बोरै गेदेर मानसि जालांखो, बोरै देरहासार जालांखो, अखाफोराव बोरै आगान हैखो, माउन्ट एभारेस्टआव बोरै गाखोनो हाखो, बेबायदि माखासे फर्मुला, इन्सपिरेसन आरो सेक्रेट बेफोरखौ जोङो फरायसाफोरनो दिन्थिलांनो हायोबा रोखा रोखायै जोंनि समाजनिफ्राय थारैनो सुइसाइड जानाय जेंनाया खमायलांगोन। ड्राग एडिक्टेड जानाय, उन्दै बैसोआव हाबा जानानै गोदाव सोराव जानाय, स्कुल ड्रप आउट जानाय बेफोर खमायलांगोन। जोंनि फरायसाफ्रा गोबाङानो आन्दायो। सोरबा सासे मानसिनि रं मेसेजखौ, रं इनफरमेसनखौ मोननानै बिसोरो आन्दायो। लेखा फरायनानै साख्रि मोना। लेखा फरायनानै जोङो साख्रि मावनो हानायनि जोंहा थाखा फैसा गैया, जोंहा मेलेम गैया। बे रोखोमनि मोनसे रं इनफरमेसना बिसोरनि गोसोआव हाबनानै थायो। बेफोरखौ जोङो क्लेरिफिकेसन होनांगौ। इसोराथ' मानसिफोरनो बयनोबो गोहोखौ होदों। बयनिबो गोहोआ समान नङा जानो हागौ, नाथाय बयनियावबो मोनसे नङा मोनसे टेलेन्ट थायो। बे टेलेन्टखौ लानानै जोङो गावनि टेलेन्टखौ सिनायनांगौ, गावखौ जोङो मोजां मोननो सोलोंनांगौ, गावखौ जोङो अननो सोलोंनांगौ आरो गावनि टेलेन्टखौ लानानै जोङो जेराव खामानि मावनो हायो बिदि हिसाबै जों गोसो होथाबनानै जों खामानि मावनांगौ। साफ्रोमबो फरायसाफ्रा डक्टर जानो हाया, इन्जिनियार जानो हाया, खिन्थु बिनि अल्टारनेटिभ माखासे लामाफोर दङ। प्रफेसर जानो हायो, टिचार जानो हायो, आबादारि जानो हायो आरो समाजारि आफादफोरनि दैदेनगिरि जानो हायो। जोंनि समाजाव दैदेनगिरिनि आंखाल जादों, जोंनो दैदेनगिरि नांगौ। सासे लेखा गोरों मानसिया जुदि समाजारि आफादफोरनि दैदेनगिरि जायोब्ला जोंनि समाजा मुलाम्फा मोनगोन। जों दिनै जोंनि खोमसि फोथायनायखौ लानानै थानो नांलिया। नैबे समा ओरैबायदि मोनसे सम जेरावनाखि जोङो बयबो अखाफोराव आगान हैनो जोङो नाजानांगौ। देरहासारनि फिरफिलाखौ जोङो माउन्ट एभारेस्टआव बिरहोनायनि सिमांखौ जोङो लानांगौ। जोंनि जिउनि थांखिया ओंखाम बोथिसेनि थाखाय नङा, ओंखामखौ जोङो उखैबासो जायो। बेनिखायनो आङो खावलायदों जोंनि फरायसुला फरायसुलिफ्रा जाहाथे बोथिसे ओंखामनि थाखाय लेखाखौ फराया। जिबनाव, लाइफआव, जिउआव गेदेर थांखि लानानै एपिजे आब्दुल कालाम बायदि देरहासार जानो हानांगौ। बिथाङाबो सानसे समाव फेल जादोंमोन। फेल जासेयावबो बिथाङा न' सिङाव गाबनानै थायाखै। बिथाङा दिनै जोंनि गेजेराव गैयाब्लाबो इमर्टेल जानानै दङ। बिथांनि मोनफ्रोमबो मावलांनाय, बिथांनि बोसोन जोंनि बयनिबो थाखाय थुलुंगा जानानै दङ। आं बेखौनो खावलायदों जे जायहा जि गोहो दङ बेखौ लानानै आवगायलांनांगौ आरो फरायसाफोरनिसिम आंनि मेसेजआ बे गाज्रि हान्जानिफ्राय, गाज्रि लोगोनिफ्राय, गाज्रि सिमांनिफ्राय, गाज्रि हाबानिफ्राय गोजानाव थानांगौ। गावखौ अर्गेनाइज खालामनांगौ। गावखौ जुदि अर्गेनाइज खालामनोब्ला गेदेर मानसिफोरनि बाथ्राखौ खोनासंनांगोन। गोरों गोरों मानसिफोरनि लाइफ स्केट्स, जिउ खौरां बेखौ फरायनांगोन। सासे गेदेमानि, सासे देरहासार सुबुंनि जिउ खौरांखौ फरायोब्ला जोंहा गोबां रोखोमनि जोङो थुलुंगा जों मोननो हायो। जोङो देरहासार जोङो जानो हायो। बायदियै जोंनि थाइखाझरा दुलाराय बर' फरायसा आफाद इउनिटनि बानजायनायाव थाइखाझरा भिसिडिसिनि सिङाव देग्लायनि बोसोराव मेट्रिक पास जानाय साफ्रोमबो फरायसा फरायसुलिफोरखौ बरायनाय हाबाफारि आरो बे बरायनाय हाबाफारियाव आं खोब गोजोननाय मोन्दों। गोदो जोंनि बिमाफोरा गावनि फिसाया मेट्रिक पास जाबाबो बांद्राय गुरुत्त' होआमोन। देग्लाय बा आगोल साननैसो बोसोरनैसोनि गेजेरनिफ्राय जोंनि बिमा बिफाफ्राबो गावनि फिसाखौ मोजां सोलोंथाइ होनानै न'खरनि थाखाय मोनसे गाहाम लामा दिन्थिनो हाथों, समाजावहाय गेरेमसा बर' हारि दाखांनायाव
बिसोरबो मोनफा मोनफा खुन्थिया जानानै गसंनो हादों। बे थांखिजों बाहागो लाफानाया जोंनि थाखाय मोनसे इनकारेजेबोल टाइम जानानै फैदों आरो स्पेसियेलि दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे जोंनि सरकाराबो जेराव जों दंखायो हारि दाफुंनायावहाय फरायसा आफादल' नङा गासैबो बर' समाजारि आफादफोर जायफोरा हारि दाखांनायनि थाखाय बयबो सांग्रां बेजोंनो जोंनि सरकारा दङ। गतिके खोब गोजोननाय मोनदों। गिबियावहाय आङो मिडिया बिथांमोनखौ आङो साबायखर बावो जे जोङो दिनैहाय थाइखाजरा दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादा जे 2023 मायथाइयाव मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानो हानाय साफ्रोमबो फरायसाफोरखौ जोङो दिनैहाय मान बावनायजों लोगोसे बरायनाय हाबाफारि लादों। दा जोंनि थाइखाजरा दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि जे दिनैनि हाबाफारिखौ खुंनायनि एबा लानायनि थांखियानो जाहैबाय जोङो थाइखाजरा ओनसोल हिसाबै जोङो नायोब्ला जोङो जोंनि थाइखाजरा ओनसोलाव माने गोबां रोंगौथिनि बिबाङा बाङाय। बेनि थाखायनो जोङो ओनसोलखौ बोरैबा डेभेलप खालामनो हायो जों बेखौ जेब्लायबो जोङो सिन्था धारना जों खालामबाय थादों। बेजोंनो लोगोसेनो जोंनि थाइखाजरा दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनि बे हाबाफारिखौ जोङो खुंफुंनो गोनां जादों। दा बेवहाय जोङो गाहाय आलासि महरै गसाइगाव बिएड कलेज मानि गोरायुं डक्टर अजित बर' बेजोंनो लोगोसे बुंथिगिरि हिसाबै मानगोनां EM रनजित बसुमतारी सारखौ जोङो हांख्रायदों। बेजोंनो लोगोसे जोंनि थाइखाजरा ओनसोलनि माखासे साननो हनो गोरों समाज सिबियारि बिथांमोनखौबो जोङो हांख्रायदों जे माब्रैबा जोंनि बे थाइखाजरा ओनसोलखौ जोङो मोजां फारसे लाबोनो हायो। जों बेखौ आसा खालामनानैनो दिनै बे हाबाफारिखौ खुंफुंनाय जादों। साबैसे फरायसुलाफोरखौ बेवहाय बरायदों? ओरैनो जोंनि थाइखाजरा दालाइसा हिसाबै सेथि मासियाव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरा 22 जन फरायसा। बेनिफ्राय गासै सेकेन्ड डिभिजन आरो थार्ड डिभिजन जयै 43 जोङो फरायसाफोरखौ मोननो हादों। गासै 63 जोङो फरायसाफोरखौ दिनैनि बे हाबाफारियाव मेट्रिक आनजाद पास जागिरि बिथांमोनखौ जोङो मोननो हादों। सेथि मासियाव गासै 20 फरायसाफोरखौ जोङो मोननो हादों।